खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फिन फरायदों आं राजीब बसुमतारी। दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांनाय मोनसे गोख्रों आफाद। जेब्लानाखि हारियाव गोनांथि जायो आरो जेब्ला हारिया अलखदाव गोग्लैयो अब्ला सरकारनि खाथियाव गोख्रों दाबि दैखांग्रा दुलाराय बर' फरायसा आफाद। बे बाथ्राखौनो बुंदों एबा गोख्रों बाथ्राखौनो बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। माने खामानि मावदों माने जोङो दाबि माने खालामग्रा मोनसे आफाद हिसाबै माने आरो जोंहा जिहेतु माने आसाम सरकारजों माने जिहेतु जोङो बेखौ माने रायलायबाय थादों आरो बिटिसि सरकारजोंबो जोङो बेखौ रायलायबाय थादों जे जोङो दाबिबो होबाय थादों जे जेरैखि जाया माने थिसननांगौ फोरोंगिरिया थोजासे जानांगौ बबे लामाजों बबे राहाजों सरकारा थिसनो बे सरकारनि खोथा। आरो बे बिथाङा फोरमायदों जेब्लानाखि हारिनि गेजेराव गोनांथि जायो एबा अलखदाव गोग्लैयो अब्लानो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो दाबि दैखांनाय हारि आरो सरकारनि सायाव बे जेंनाखौ मावफुंनो थाखाय दाबि दैखांनाय मोनसे आफाद होननानै बे समाव गोख्रों बाथ्राजों बुंथियो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। नाथाय जोंहा माने जितु फरायसा आफाद आरो फरायसाफोरनि जेंना जेंगोनानि बा सोलोंथाइनि जेंना जेंगोनानि बाथ्राखौ लानो जों जितु खामानि मावबाय थायो बेनि सुफुंजानायनि बाथ्राखौ जोङो दिनै लाबाय थादों। बे बाथ्राखौ जोङो माने जेब्लानो जोङो सावरायनायनि खाबु मोनो बा जेब्लानो समस्याफोरा जोंनि खाथियाव फैयो अब्लानो जोङो सरकारनि खाथियाव दाबि दैखांनाय बा सरकारजों सावरायनाय बाथ्राफोरखौ लानानै जों सुफुंनो नाजाबाय थादों नाथाय दासिमबो सुफुंजाजोबाखै। लोगोसे बिथाङा फोरमायबावोदि एबा दाबि दैखांबावो मोनफ्रोमबो बर'नि एबा बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव सानैनिबो बांसिन फोरोंगिरि थिसननांगौ होननानै बे समाव जोंनि खौरांनि गेजेरजों रोखा दाबि दैखांदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। मिनिमाम गंसे गुदि फरायसालियाव जुदि साथामनिफ्राय साब्रै जुदि फोरोंगिरि जुदि थायोब्ला बेवहाय मोनसे गोग्गो आरो गुन गोनां मोनसे सोलोंथाइखौ होनो हागोन जोंहा बेखौ मोनसे मिजिं थिनाय जादों। दा बेवहाय सासेल' फोरोंगिरिजों माब्लाबाबो जाथावा। आरो बिथाङा फोरमायबावोदि आथिखालनि जा सरकार बे सरकारा जोंनि जेंनाखौ मावफुङालासिनो थानाय नङा मोनफानि उनाव मोनफा मावफुंलांगोन बेखौ जों आसा खालामनो हायो होननानै बिथां खनिन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायो। हयथ' बे जेंनाया जेंना हिसाबै थाबाय थानाय नङा फैबाय थानाय समाव सुफुंजागोन जोंहा मिजिं दङ। दासिमाव माखासे माने जिखिनि माने फरायसालिफोरनि जेंनाफोर दा बेवहाय थांनाय माखासे समाव जे माखासे टेट माने क्वालिफाइड माने स्टुडेन्टस केन्डिडेट्सफोर दङ बिथांमोनखौ थिसननायखौ जोङो नुदों। लोगोसेयै नोङो सेकेन्डारि टेट बिनि गेजेरजोंबो फोरोंगिरि थिसननायखौ जोङो नुदों आरो लोगोसे बेबायदिनो माने माखासे गोजौ फरायसालिफोराव माने गाहाय फोरोंगिरि बा प्रिन्सिपालनि माने पस्टआ खालि जानानै दङमोन बेखौबो माखासे सुफुंजानायखौ जोङो नुदों। आरो बेबायदिनो माखासे स्कुल आरो कलेज माने भेन्सार माने जिखिनि प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा माने बेखौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै बिटिआरनि मोनबा जिल्लानि सिङाव दिनै 10खान कलेजखौहाय माने प्रभिन्सियेलाइज खालामग्रोनाय जाबाय। दा बेवहाय सरकारा खोनासंग्रायै नङा जोंनि दाबि दावा बा जोंनि डिमान्डफोरखौ बा जोंनि स्टुडेन्टसफोरनि निड्सफोरखौ सुफुंनो थाखाय बिथांमोनाबो नाजाबाय थादों। लोगोसे बिथाङा दाबि दैखांबावोदि माखासे जोंनि बर' बिजों फरायसालि आरो फरायसालिमाफोराव माखासे फोरोंगिरि थिसनबावनांगौ दङ। बै फोरोंगिरि थिसनबावनांगौ एबा जा गाहाय फोरोंगिरि आरो प्रिन्सिपालनि गोनांथि जाना दं बैफोरखौ जाहाथे आथिखालनि जा सरकार बे सरकारा थाबैनो सुफुंना होयो होननानै बिथाङा खावलायनायखौ बे समाव नुनो मोननाय जायो। फिन फोरमायबावोदि दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे दाबि दैखांनाय आफाद। हारिनि गेजेराव जेब्लानाखि गोनांथि जायो जेब्लानाखि अलखदाव गोग्लैयो जेब्लानाखि दाबिनो गोनां जायो अब्लानो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय दाबि दैखांनाय मोनसे गोख्रों आफाद। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। दानिया फैयो बिदिब्ला बर' हारिनि थाखाय माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। सरकारि माने खामानि मावदों माने जोङो दाबि माने खालामग्रा मोनसे आफाद हिसाबै माने आरो जोंहा जिहेतु माने आसाम सरकारजों माने जिहेतु जोङो बेखौ माने रायलायबाय थादों आरो बिटिसि सरकारजोंबो जोङो बेखौ रायलायबाय थादों जे जोङो दाबिबो होबाय थादों जे जेरैखि जाया माने थिसननांगौ फोरोंगिरिया थोजासे जानांगौ बबे लामाजों बबे राहाजों सरकारा थिसनो बे सरकारनि खोथा। नाथाय जोंहा माने जितु फरायसा आफाद आरो फरायसाफोरनि जेंना जेंगोनानि बा सोलोंथाइनि जेंना जेंगोनानि बाथ्राखौ लानो जों जितु खामानि मावबाय थायो बेनि सुफुंजानायनि बाथ्राखौ जोङो दिनै लाबाय थादों। बे बाथ्राखौ जोङो माने जेब्लानो जोङो सावरायनायनि खाबु मोनो बा जेब्लानो समस्याफोरा जोंनि खाथियाव फैयो अब्लानो जोङो सरकारनि खाथियाव दाबि दैखांनाय बा सरकारजों सावरायनाय बाथ्राफोरखौ लानानै जों सुफुंनो नाजाबाय थादों।
माने नाथाय दासिमबो सुफुंजाजोबाखै हयथ' बे जेंना हिसाबै थाबाय थानाय नङा फैबाय थानाय समाव सुफुंजागोन जोंहा मिजिं दङ दासिमाव माखासे माने जिखिनि माने फरायसालिफोरनि जेंनाफोर दा बेवहाय थांनाय माखासे समाव जे माखासे टेट माने क्वालिफाइड माने स्टुडेन्ट्स केन्डिडेट्सफोर दङ बिथांमोनखौ थिसननायखौ जोङो नुदों लोगोसे नोङो सेकेन्डारि टेट बिनि गेजेरजोंबो फोरोंगिरि थिसननायखौ जोङो नुदों आरो लोगोसे बेबायदिनो माने माखासे गोजौ फरायसालिफोराव माने गाहाय फोरोंगिरि बा प्रिन्सिपालनि माने पस्टआ खालि जानानै दङमोन बेखौबो माखासे सुफुंजानायखौ जोङो नुदों आरो बेबायदिनो माखासे स्कुल आरो कलेज माने भेन्सार माने जिखिनि प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा माने बेखौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै बिटिआरनि मोनबा जिल्लानि सिङाव दिनै 10 कलेजखौहाय माने प्रभिन्सियेलाइज खालामग्रोनाय जाबाय दा बेवहाय सरकारा खोनासंद्रायै नङा जोंनि दाबि दावा बा जोंनि डिमान्डफोरखौ बा जोंनि स्टुडेन्टसफोरनि निड्सफोरखौ सुफुंनो थाखाय बिथांमोनाबो नाजाबाय थादों बिथांमोनखौ जिखिनि खामानि मावदों बिनि थाखाय जोङो साबायखर बावदों आरो जिखिनि समस्याफोर दंबावो बेखौ सुफुंनांगौनि थाखाय जेन बिथांमोना गोख्रोङै आरो सांग्राङै खामानि मावो बेखौ जों जेब्लायबो दाबि दैखांगोन बे बेलायाव गिबियावनो आं बुंगोन जे दिनै माने जिखिनि मोनसे माने सरकारि माने गुदि फरायसालिखौ नागारनानै प्राइभेट माने गुदि फरायसालि बा प्राइभेट माखासे एकाडेमि बा प्राइभेट माखासे बर' बिजोंनि फरायसालिफोराव माने टिउसन हैनाय बेवहाय माखासे माने सिङाव हाबनानै नायोबा जों नुगोन जोङो प्रेक्टिकेलि जोङो नायदों बाथ्राखौ जे दिनै सरकारि गुदि फरायसालिनि जिखिनि माखासे जेंनाफोर बै जेंनाफोरा जुदि गमामायैनो मोजाङै मोजां जुदि सरकारनि धोरोमनिफ्राय जुदि सुफुंजायोब्ला थारैनो मोनसे गार्जेनफोरनियाव बा फरायसाफोरनियाव सरकारि गुदि फरायसालिनि फारसेबो मोनसे कनफिडेन्सआ फैगोन जेनोखि मोनसे सरकारि स्कुल नागारनानै गुबुन मोनसे माने प्राइभेट स्कुलाव थांनायनि सिन्था बेखौ माने ज्राब गारगोन मानो होनोबा सरकारि स्कुलाव गुन गोनां सोलोंथाइ आरो थोजासे फोरोंगिरि नांगौ समाव माने फरा बिजाब आरो नांगौ बायदि इनफ्रास्ट्राक्चार आरो आथिखालनि मोनसे गोदान टेक्न'लजिनि मुगाजों जुदि गोदान निउ एडुकेसन पलिसिनि गेजेरजों जुदि सरकारि स्कुलावनो जुदि फ्रियैनो बिनामुलियैनो जुदि जोङो सोलोंथाइखौ मोनोब्ला मानो प्राइभेट स्कुलाव सासे माने खामला मावग्रा हाजिरा मावग्रा बा खम फैसा आरजिग्रा मानसिया मानो 1000 थाखा 500 थाखा होनानै मानो गावनि गथ'खौ फोरोंगोन निसय फोरोंनाय नङा दा बेवहाय माखासे समस्याफोर दङ जे समस्याफोरा सरकारि भाबै सुफुंजायो बै समस्याफोरखौ समाधान जुदि खालामनो हायोब्ला बेखौ जोङो सरकारि स्कुलफोरखौ जोङो स्टुडेन्टफोरनि एनरलमेन्ट माने बांहोनाय आरो माने जेनाखि सरकारि स्कुलफोरनि जिखिनि मोजां हालोद बेखौ जोङो बानायफिननो हागोन जायनि थाखाय दुलाराय फरायसाफोर आरो बर' थुनलाइ आफादा सरकारि स्कुलफोरनि समस्याखौ समाधान खालामनांगौनि थाखाय सरकारजोंबो रायलायबाय थादों आरो रायजो राजाजोंबो खाथियाव थांनानै एनरलमेन्ट बारायनांगौनि थाखाय बेनि एवारनेसनि मोनसे केम्पेइनबो जों खालामबाय थादों बेखिनि खामानिफोरखौ जों कन्टिनिउ दोनबाय थादों दा बेवहाय माने जिखिनि मोनसे एसएसएनि जे आरटिइ एक्टनि बायदियै माने जेबायदि मोनसे रेशियो 30:1 होनाय नै बेबायदिजों माने जे गुदि फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ नांगौ बायदि होनो थांदों दिनै माने जेनाखि मोनसे आरटिइ एक्ट बायदि बियो प्रेक्टिकेलि बियो माने जाथावा मानो होनोबा मोनसे क्लासाव खयथा साबजेक्ट थायो आरो एलिमेन्टारि एलपि स्कुलाव गासै खयथा क्लास थायो बेखौ जों जुदि नायोब्ला साबजेक्ट वाइसैब्लाथ' गोबां माने बेवहाय फोरोंगिरि नांगौ जायो नाथाय साबजेक्ट वाइसै नङाब्लाबो मिनिमाम गंसे गुदि फरायसालियाव जुदि 3निफ्राय 4 जुदि फोरोंगिरि जुदि थायोब्ला बेवहाय मोनसे गोग्गो आरो गुन गोनां मोनसे सोलोंथाइखौ होनो हागोन जोंहा बेखौ मोनसे मिजिं थिनाय जादों दा बेवहाय सासेल' फोरोंगिरिजों माब्लाबाबो जाथावा सानैल' फोरोंगिरिजों आरो माब्लाबाबो जाथावा आरो बेवहाय गोबां माने जोङो बेबायदिबो मोनबाय जे 0 एटाचआवसो दङ बेवहाय आरो बहाबा एटाचआवबो गैया दा बेबायदियाव गार्जेनफोरनियाव मोनसे गिनाय फैगोन आरो गार्जेनफोरनियाव बेवहाय मोनसे जिखिनि बिसास दङमोन बेखौ माने गार्जेनफोरा माने लानो हानाय नङा आरो लानायबो नङा दा बेखायनो सरकारि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि थिसननायनिफ्राय लानानै थोजासे फोरोंगिरि होनायनिफ्राय लानानै थिग समय मथे माने फरा बिजाब मोननायनिफ्राय लानानै जुदि खामानिखौ जुदि मावोब्ला बेवहाय निश्चय माने बांगोन आरो थांनानै थागोनबो आरो सरकारि स्कुलखौनो बयबो होसोगोन दिनै जोंनियाव मोनसे माने डाटा सेन्सास खालामबाय थादों जे फरा बिजाबा दा माने मोनजोबाखै दासिमबो फरा बिजाबा दासिमबो मोनजोबाखै एलिमेन्टारि लेभेलाव दा बेफोरबायदि समस्याफोरखौ थाब जुदि समायाव जुदि सुफुंजायोब्ला माने जोंनि सरकारि स्कुलफोरनि सायाव कनफिडेन्सआ माने मोजां फैगोन होनना जोंहा मिजिं दं।